Hey guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं गसाइनि अननायाव आंबो मोजाङैनो दं दायो माने आङो दिनै माने गरेस्वर थांदोंमोन आरोना मबाइल गंसे लायनो फंबाय सासे माने जोंहानि आनैनि माने फिसाला फंबाय माने बियो माने मबाइल बिबाय थानायखायनो माने जों मबाइल लायनो थांदोंमोन आरोना मा होनना बुङो नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय था ना मा बुङो नोंथांमोन बिदिब्ला लेट्स स्टार्ट जों दा गरेस्वर सफैबाय गरेस्वर सफैनानै दायो नै जों मबाइल दखानाव डाइरेक्ट हाबफैखाबाय जेरावबो बेरायालासिनो माने मबाइल बायनो होननानै फैखादों जेलाय अब्ला डाइरेक्ट मबाइल दखानावनो हाबफैखाबाय जों दा मानसि माने एसे गेदार जाना दं बेनिखायनो लामायावनो दं माबे मबाइलखौ लागोन लाया बेखौनो नायगासिनो जों दायो नै माने बैथिंबो मबाइलफोरा नै दङ दायो मा मोनसेखौ लागोन लाया बिराद कनफिउज जागासिनो माबे मोजां माबे गाज्रि बेखौनो नायगासिनो मोजांखौनो नायना लांसै होननानै जोङो एसे नायबाय थाबाय itu কি নাম স্পার্ক টেকনো নাকি 10,000 মানৰ কি মোবাইল আছে দেখাই দিয়ে ভাল 10 তো ইমান বড় হা রিয়েলমি টো লৈ যোৱা ভাল মডেল আছে 6000 কিমান RAM কিমান 4GB RAM কি মডেল বলে নোট 10 কে বাটো আছে নাকি 3GB RAM এর উপর ওপো না লাগে আমার फंबाय आरो नै सानैबो आंनि फिसाला जाजोबो बिसोरबो आंजों फैफादों दायो बेनिफ्राय मबाइलखौ नायगासिनो जों दा आं लानो बेखौ माने लानो नायदों आरोना मबाइला मादि जागोन बेखौनो माने लानोसै होननानै सानबाय मबाइलखौ बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो माबे मबाइलखौ लानाय जाया नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन गासिखौबो বেশি আপোনালোকে দিব পৰা দামটো কম মই দিব পৰাই কৈছোঁ দাম বেছি কোৱা নাই দিব পৰা দামে কৈছোঁ দাম বেছি কোৱা নাই অলপ মিলাই ল'লে কোৱা কিমান দিয়ে তোমালোকে মিলাই কৈ দিয়া পাৰিলেতো দিয়ে পুৰাপুৰি দিম আৰু পুৰা তেল নাহে সেই হিচাপতে ক'লো হয় আৰু 10 পৰব আৰু কিবা এটা লৈ লৈছোঁ ডিলেক্টলি দিছোঁ মই একদম দাম বেছি কোৱাই নাই তোমালোকক 11,000 টকা কোৱা নাই মই যিখিনি দিব পৰা ৰেট সেইটোৱে কৈছোঁ মই তথাপি 200 টকা এটা কমাই দিলোঁ কমাই দিলোঁ ringsar
গ্যারান্টি কেমন বছর আছে? 1 বছর। মোবাইল উত্তরণ এখনই দিলে অফার সফার itu bisa terus. Hashtag kau leke, bisa এখন kami. Coba. जों दा मबाइल दखाननिफ्राय ओंखारनानै माने मोनसे दखानाव हाबबोदों बेयाव माने बै फंबाया माने मा होनना बुङो बेखौ मटर मोनसे फाहामनो फैदोंमोन बे मटरखौ माने दायो लाना थांनो नागिरदों न'सिम जाबायबा लानाय ललिपप ना मा होनो ललिपप जागासिनो नै दायो जों थांनो ओंखारबाय न'सिम फिन मोनसे गुबुन भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय सी इउ